যে স্ট্রাইক হতো অবনতিলে নों হাসতেল লুকরকনো তাম কল কাজানো মজো बेलाय हामबाय चिनि ककबरक न्यूज मीडिया चैनल रखनो नं चैनल रखनो संसार टीवी ताय ओ जगाओ जरानि न्यूज ओंखाय ताय जे ककबरक मीडिया चैनल तंनाय रक दिनि नरकनरो जे सुंमुं ओ सुंमुं ताबुक अब चिनि पब्लिक रक साइमी आंनान तो कगलिया साविनो मान तंखा बुबाग्रा वाइरे वाइ दिल्लीओ निहिनजाक माने यागुलो थकाय तनजागो कक सालायनाय एग्रीमेंट खालायनाय चिनि पार्मानेंट सल्यूशन रिनाय चिनि फरेस्ट एक्ट चिनि रेवेन्यू चिनि होम पावर रेनाय जात्रा पद बुखु बाय कक साका फिया बुखु बाय साउ हिनपानो बरक रिटेनरिया आबन बागै बुबाग्रा ताबुंनि अजरावो जों तिनिबो मीटिंग आसुक लायखा मियाबो कक साब लायखा बुबाग्रा अब सेंट्रल गवर्नमेंट बाय कक सालाय दङ सेंट्रल गवर्नमेंट बनो निहिनो रिनाय हिनो तैसारिया नो इनका अबा हायखेनो जोंनो थंगि तनजाक माने जों गोथांगैबो गोथैबै बाक्सा ngि दंखा ताबुंनि अजरावो चिनि मानथाय सक्ताय चिनि एडिसिनि हा दङ अथस चिनि एडिसिनि हा दंतै जों मुंसासो खलायना थांगाय फरेस्ट फायो निनि तहसिल फायो किन्तु कुबनिबो संरक खलायना थांगांगाय जे जागाव जे इच्छा हा वाखागै तानलाय जात्रेपद जे बिजनेस खलायलाय दं आबन बागै आबो किसिसा सामुं सामानिसि इनका आबा हायकेनो ताबुनि अजरा बुवाग्रा दिसन नाखा बुवाग्रा न नरक जतन नुगुइ दंगो बेलेखेनो सरि हामिया कयेक दिन सिगांबो 3-4 दिन माइसा जागिया माइ मुइचाय मैया सरि हामिया इनका अबा हायजरावो बुबाग्रा से चिनि बागै अ हा तै दफानि बागै नै जबा खलायनानै नंखरि दंगो ओंखाय जों पब्लिक हंजागनाय रक जों सोसाइटिनि बर रक जों तिप्रा दफानि तिप्रासा हंजागनाय रक तिप्रा दफानि बोसा तिप्रासा हंजागनाय रक जों बनगो आसुगुइ दंयावै जों अर बुबाग्रा बाक्सानो बिनि चबा कतर जों याप्रि सेलायनाय हिनै जों ब तिनि अर फाइलायजाक नरक नुगुइ मानानो अ जागाव सामुं टिआर सलिउइ दंगो अ सामुं टिआर मानि लगी लगिवनो चिनि बर रक बाहायनो हाकसाल गाना जे तंनाय रक नरक बो टिआर तंदि चबा कतरनि बागै बुबाग्रानि लगियो तंगै जों अ चबा कतर खलायना रक मालै हांगाखै तिनि सिमितै 20 बছর পরে चिनि सानानि कक दंगलाक चिनि बुसुक बुसा बाय जेपुर सुंजाकनाय बाबा काका मामा नरक आफुरु चबा खलायपुरु बुबाग्रा चबा खलाय तंफुरु अकबुकसा चबा खलायपुरु नरक खैताम खैतं सुंजाकांखै चिनि सानानि लामा तंगलाक आबोनि बागै चिनि हास्तेनि लुकुरकना आं ककनो कसारनो मुसुंगु फायदि बुबाग्रानो सिमि नाय तंयावै अ बुबाग्रानि चबाया अ चबा चिनि तिप्रा दफानि चबा अ चबा सुदु तिप्रा मथानि चबाया बुबाग्रानि चबाया अ चबा तिप्रा दफानि चबा तिप्रा हानि बोसानि थिनांनि हामक्रायनि बागै चबा आबोनि बागै बुबाग्रा तिनि जे चबा खलायनाय ते अ चबाव जे फाइनेरक अ चबा सुदु कायसा बदलनि बागै खायनान थांगिया तिनि बीजेपी नेता हनै तंजाकनाय आं नुखा तिनि रेवती मोहन त्रिपुरानि बुखुगो कयेकबार खनाव राजनीतिक आसके माने पॉलिटिक्स माइलिस नानानि बागै बिनि खुगो तिनि कायसा खनाका आबो बेलेखेनो थामचि काजानाय कक गोबां पब्लिक किन्तु अबरो जलिमुं बन फुनुकनाय बसकांनि जरावो सिद्दा माननो हनि ब कबर सावै बुबाग्रानो थैके थैतों रक आकक थैके राजनीति या खातों हायाकेबो थैतों मान कगरक बेलेखेनो साया बिनाबो बेलेखेनो सेलें मुं कक आबो आबन बागै आबा हाय रकनो जों आमा हाय ताताल बर रकनो जों लगिरियावै बुबाग्रानि कुबुइ दफानि मथांनानि चबावो जों लगी मारिलायनाय नरक जत्तनो टिआर तंदि जोंबो अ जागाव टिआर तंगो टिआर इंलायनो तंगो बुबाग्रा जेपुर साखलायो फाइनल साखलायरिनाय आफुरु जों 28 तारिखो जों फाइनल बागै टिआर नाय तबो बुबाग्रानो जों नासिङि तंखो बुबाग्राव दिल्लीनि ताम कक तैसा कसार फिया नरक जत्तनो हजाक तंदि टिआर तंदि आ ककनो कसारना मुचुं